खुलुमबाय। दिनैनि भिडिअ गोबां बाथ्रा सावरायगोन। जोंहा बिथां सार आदा फैलाया मोनसे पस्ट होदों, गासैबो नुखाजोब्बाय। बे पस्टनि गेजेराव मोनसे लाइन दङ। बे लाइनखौ आं नोंसोरनो फरायनानैबो होगोन आरो बुजायनानैबो होगोन। बेनिफ्राय माखासे बाथ्रा जोङो सावरायबावगोन। आङो सानफ्रोमबो सैथो बाथ्रा बुंगोन। मैयानि भिडिअआवबो आंनि भिडिअखौ गोबां रायजो राजाफोरानो अनसायदों, बेनिफ्राय जोबोर मोजां मोजां कमेन्ट हरदों आरो माखासेया आंनि सैथो बाथ्रानि थाखाय माखासेया आंखौ जोबोर रायहरो, रागा जोङो। जियानो जा, जोंहा आदा सार फैलाया सम सम जेब्ला बोथोरजों मिलायो अब्लानिया जोबोर मोजां मोजां मालाबा पस्टबो होयो आरो मालाबा प्रग्रामफोरावबो बाथ्रा बुङो। बर' एक्ट्रेसफोरनि सायावबो कमेडि खालामनानै माखासे बाथ्राखौ बुङो। थांनाय बोसोरावबो बे मोनसे प्रग्रामाव मा बुंदोंमोन? मेन्डेला थाखा फैसा जानायमोनब्ला, थिखादार जानो हानायमोनब्ला एक्ट्रेसफोरजों मोदोम नाजानो हागौमोन। बेफोरबायदि बाथ्रा बुङो। बेफोरबायदि जोंहा आदा फैलाया बर' फिल्म एक्ट्रेसफोरनि सायावबो माखासे मोजां मोजां बाथ्रा बुङो आरो मेसेज होयो। नाथाय मानसिफोरा बुजि मोनगोन ना मोना आं बेनि सायाव जेबो बुंनो हाला। बेनिफ्राय दाखालिबावै जोंनि बरमायाव हौवा हिन्जाव बिजामादै मोनलायनाय रुम भारा लाफैलायनानै खारखोमानानै दंफैयोमोन। आं बिसोरखौ लानानै मायबा मोनसे आं नोंसोरनि सिगाङाव फरायनानै होनायदो। गोरोन्थिबो जानो हागौ आंनि बे लिरनाया, नाथाय आंनि सेंग्राफोरनि थाखाय, जों सेंग्राफोरनि थाखाय आं बेखौ लिरदो। गासैबो नङा, गासैबो हिन्जावसाफोरा बेफोरबायदि नङा, गासैबो सिख्लाफोरा बेफोरबायदि नङा। दाखालिबावै आं बरमानि जा रुमाव रुम भारा लानानै थाखोमा फैलायनाय बिसोरखौ लानानैसो आं मोनसे लिरदो। बेखौ आं नोंसोरनि सिगाङाव दा फरायनानै होनि, खोनासं। आथिखालाव गथ' गथाय गोनां बिजामादै मोनलायनायफोरासो गोदान गोदान लालाय गारलायसै माथो। सेंग्रा सिख्लाफोरासो मोखां हालांलांसै दद दद। जानानै थानांसिगोन नामा बेयावबो दद दद बाव। दानि जुगाव जायहानो थाखा फैसा दंसै बेहानो गोदान गोदान मोनसै। जायहा थाखा फैसा गैया बेहा सासेखौनो मोननो थाङा। मायबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होबानो जाबाय, गासैबो बेफोरबायदि नङा। बेनिफ्राय दा जोंहा बिथां सार आदा फैला लिरनाय पस्टखौथ' नोंसोर गासैबो नुखाजोब्बाय। बेनि गेजेराव आं नोंसोरनो मोनसे लाइनखौ मोजाङैनो बुंनानै होगोन। एसेबां समायना समायना मेकआप लानाय सिख्लाफोरा बिसि फिसा थाखानाय हौवाफोरखौ गोसो थोयोब्ला जोंनि गोसोआबो आवलियो। मानोना जोंबो मानसिसो, गावनि हिन्जावखौ गोदोनाफोराव गाथेलाबायनोसो बुथारनो गोसो जायो, गाथेलाबायनासो बुथारनो गोसो जायो। नाथाय थाखा फैसायानो देरसिन नङा सनाफोर। संसार जानायाव गोसोनि गोजोननाय आरो समाजनि खाथियाव बिखाफोर दाननानैसो सोलिलांनायनिबो गोनांथि दङ। बे पइन्टआव आङो नोंसोरखौ फंनैसो बाथ्रा बुंनो दङ। थाखा फैसानि बाथ्रा बुंब्लालाय मेन्डेलानियावबो अनेक दंसै, गारि मटर, हा हु, बेंक बेलेन्स बायदि बायदि होननानै मेन्डेलानि संसारखौ दा सिफाय। गासैबो नुखाजोब्बाय। दा आं मा बुंनो नागिरदों खोनासं। नाथाय थाखा फैसायानो देरसिन नङा सनाफोर। संसार जानायाव गोसोनि गोजोननाय आरो समाजनि खाथियाव मा होनदो बिखाफोर दाननानै सोलिलांनायनिबो गोनांथि दङ। नै मेन बाथ्राया बेवहाय दङ। दा आङो सिख्लाफोरनि सायाव बुंनो थाङोब्ला आंखौ जोबोर गाज्रि मोनो। आं सोरखौबा थांखिनानै बुङा, नाथाय आदा फैला जे बरगयारिया मा लिरदो बेखौ खोनासं। थाखा फैसायाल' देरसिन नङा सनाफोर, बेखौ गासैबो मानसिफोरा मिथिखागौ। संसार जानायाव गोसोनि गोजोननाय आरो समाजनि खाथियाव बिखाफोर दाननानै सोलिलांनायनिबो गोनांथि दङ। संसार जानायाव बिखाफोर दाननानै सोलिलांनायनि गोनांथि दंना गैया रायजोफोरनि सिगाङाव? नोङो
जाय खामानिखौ मावथावा सिख्ला मानसि हा बै खामानिखौ मावनानै नोङो थाखा फैसा आरजिबाय बा नोङो बायदिसिना हा भुल खामानि मावनानै नोङो दिनै संसार जाबाय हा संसार जाखांनायनि उनाव गोरोन्थि मावनानै संसार जाखांनायनि उनाव नोंखौ रायजोफोरा मा बुंगोन आरे नोंथ' बेफोरबायदिसो नोंथ' बेफोरबायदिसो नोंथ' बेफोरबायदिसो नों उमुगसो ना बायदिसिना बुंगोन बुंगोन ना बुङा आङो मोजाङै बाथ्राखौ बुङोब्ला नोंसोर आंखौ जोबोर रागा जोंगोन बुंगोन ना संसार जानायाव अब्ला जोङो संसार जानायावनो गुबुनजों सोंखारि जानांगौब्ला नंगौना नङा गुबुनजों मायबा बुंजासै संसार जानांगौब्ला थाखोमा संसार जानांगौब्ला मा जागोन बेनिखायनो फैला जे बरगयारी आदाया बुंदों संसार जानायावबो बिखाफोर दोननानै संसार जानायनि बाथ्रा बुंदों बे आरो नों मोजां खामानि मावनानै नों मोजां हाबा जायोब्ला मोजां संसार जायोब्लाथ' नोंखौ रावबो जेबो बुंनाय नङा नाथाय नों जानला मानला खामानि मावनानै संसार जायोब्लाथ' नोंखौ दुनिया बुंगोन नोंनि मेगन सिगाङाव बुङोब्लाथ' नों लाजिगोन आंखौ मायबा बुंसै एरसोनांगोन बेफोरबायदि बाथ्राखौ बेयो बुंनो थांदों मोजां संसार जानो थोनदो आदाया दा आङो मोनसे एग्जाम्पल होननानै बुंनोसै आं सिख्लाफोरनि सायाव बुंला एग्जाम्पला जाहैबाय राजखान्थि हान्जानि एग्जाम्पल लाबनोसै आं फैसानि बिथां आदा फैलाजे बरगयारी आदानि सायावनो आं मोनसे एग्जाम्पल होनोसै खोनासं एग्जाम्पलसो दे आदानि सायावनो आङो माने जुलि जानाय हिनजावफोरनि सायाव बुङोब्ला आंखौ जोबोर गाज्रि मोनगोन सैथो बाथ्रा नालाय दा एग्जाम्पला जाहैबाय दा जोंहा आदा फैला सारा मा मोनसे समाव इलेक्सन दारायनो ओंखारदोंमोन बेनिफ्राय मा बर'जों बर' साथाम गाहाम जायोब्ला बर'आ देरहानाय नङा बेखौ साननानै जिरायथ'फिनबाय जिरायथ'नानै बिथां आदाया मा खालामखो इउपिपिएलआव जइन जाबाय इउपिपिएलआव जइन जानानै बिपिएफनि मानसिफोरखौ सोंखारिबाय अयथासार बाथ्रा बुंबाय बिपिएफनि मानसिफोरखौ हा इलेक्सन केन्डिडेटबो लायासै बेनिफ्राय इउपिपिएलआव जइन जानानै प्रग्राम थाङै बिपिएफनि मानसिफोरखौ जोबोर बाथ्रा बुंबाय ओमफ्राय बुङै मा इउपिपिएलआ देरहाबायबो बिपिएफआ जेनबायबो नंना नङा जेनबायना दा नेक्स्टआव मा फैलाखौ इउपिपिएलआ मा खालामसिगोन आं एग्जाम्पल होननानै बुंदों फैलाखौ इउपिपिएलआ मा खालामसिगोन फैला नोङो जेबो केन्डिडेटबो लानांला नोङो माबा जानांला नोंनो जोङो 10 करोड़ फैसा होनोसै नों स्रि थादो नों जेबो बुंनांला नों न' सिङाव हाबनानै स्रि थादो नोङो 10 करोड़ फैसा लादो नों जेबो बुंनांला इउपिपिएलआ फैलाखौ बेफोरबायदि बुंबाय एग्जाम्पलसो दे बेनिफ्राय दा फैलाया मा खालामसिगोन आदा फैलाया 10 करोड़ फैसाखौ लाबाय लानायनि उनाव मा जागोन फैलाया कमप्लिट स्रि जासिगोन आदा फैलाया स्रि थासिगोन 10 करोड़ फैसाखौ लानायनि उनाव जेबो बुंला बे रायजोनि मोजांनिबो बुंला इउपिपिएलनिबो बाथ्रा बुंला बिपिएफनिबो बाथ्रा बुंला 10 करोड़ लाबाय आरो स्रि थाबाय 10 करोड़खौ लानानै बे मा जागोन दा 10 करोड़ लाबाय धोनि जाबाय बेखौ मानसिफोरा जायगानि मानसिफोरा मा बुंसिगोन आरे फैलाया इउपिपिएलनि जानानै बिराद बाथ्रा बुंबाय इलेक्सन केन्डिडेट जानो थाखाय केन्डिडेटबो मोनासै बेनिफ्राय 10 करोड़ फैसाखौ लानानै न' सिङाव थाबाय स्रि जाबाय ओमफ्राय जायगानि मानसिफोरा बेनि लोगोफोरा बुंसिगोन मालै फैला 10 करोड़ मोनबाय मा जेबो बुंला स्रि जाबाय नंना नङा फैसाया देरसिन नङा होननानै बुंदों दिनै फैलाया 10 करोड़खौ लाबा मा जागोन 10 करोड़ फैसाखौ लाबा न'निफ्राय बाजारसिम मना गांसे लानानै बाजार खालामगोन आरो न'आव स्रि थांगोन मानो होनोबा फैसा लादो दुनिया इखौ बुंगोन जेबो बाथ्राबो बुंनो हाला बियो ससियेल मिडियायाव स्रि जानांबाय बेयो मानसिफोरजों बुंजानो गिनानै मा जासिगोन लाजिनानै बेथ' बिखाफोर दोननानै थाबायनो हाला मना गांसे लासिगोन बाजाराव फैसिगोन स्रि बाजार खालामसिगोन न'आव थांसिगोन स्रि बाजार खालामसिगोन माने सिरि मानसिफोरजों बुंजानो गिनानै माने बियो मा हाबसोनानै थानांसिगोन फैसानि थाखायनो बे मा जिबनाव बे जिबन मोनसेखौ बे बिखाफोर दाननानै थाबायनोबो हानाय नंला आरो बाथ्रा बुंनोबो हानाय नंला रायजोफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ माने बेफोरबायदि बाथ्राजों बुंदो आरो आदा फैलाया माने फैसाया देरसिन नङा नंना नङा फैसाखौ लायोब्ला मा जागोन बाथ्राबो बुंनो हानाय नङा नाथाय नों फैसा सोरनिफ्रायबा लायाब्ला मा जागोन नोङो बाथ्राबो बुंनो हागोन नोङो जिबनाव नोङो बिखाफोर दाननाबो गिदिंनो हागोन मानसिफोराबो नोंखौ सनमान होगोन नाथाय नों फैसा लानानै स्रि थायोब्ला नोङो फैसाजों स्रि खालामजायोबाथ' नोंखौ सोर सनमान होबावनो दुनियानि मानसिया नोंखौ एदावगोन थिग बेफोरबायदिनो आदा जोंहा सार फैलायाबो बुंदो संसार जानायावबो माने बिखाफोर दोननानै थाबायनायनि गोनांथि दङ संसार जानायावलाय मालायजों दसि जानो
राजखान्थि हान्जायावबो नों बेफोरबायदिनो फैसा लानानै नोङो स्रि जानांगोन, स्रि थानांगोन, मानसिफोरजों सोंखारि जागोन, फैसा जाबाय, फैसा लाबाय, स्रि थाबाय नुद' होनना बुंजागोन। बेफोरबायदि जानाङा होननानै आदा फैलाया बुंदों। संसार जानायावबो बेफोरबायदि जानाङा आरो माने दा आं बेखौ एग्जाम्पल होना बुंदों। गोरोन्थि जादोंबा निमाहा होजागोन आंखौ, आंनि बुंनायफोरा माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला। अब्ला खामानि माव, मोजां खामानि माव, रावजोंबो सोंखारि जानाङा, बिखाफोर दाननानै थाबायथिं। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।